हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोर शेयार खालामलायनो नागिरदों। दा बाहाय मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोननाय जागोन दिनैनि रादाब हिसाबै। बाहाय दङ फार्स्टआव गोजोनथाव बाथ्रा दि बर'नि सासे आखा-फाखा आर्टिस्ट जाय दंफांनि लंथाइ एबा स्काल्पचार बानायनायाव आखा-फाखा बिथांनि सोमोन्दै सुंद' सिनायथि। दा बिथाङानो जादों क'क्राझार जिल्लानि बदजर हालामनि खाजि गामिनि जलेस्वर ब्रह्म। दा बिथाङा दंफांनि आरो औवानि बायदि समायना साजायलु आइजेंफोर बानायनानै जाफुंसार जानो हादों आरो बिथांनिफ्राय जों गोबां सोलोंनो गोनां दङ। फारसेथिं बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि सोरबाफोर सोलोंनो गोसो दंब्ला फोरोंनायबो जायो होननानै। दा गुबै गाहाय खौरांखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंक मोनगोन, बेजों थानानै खेबसे बिथांनि रावखौ खोनासंहैनो हानाय जागोन। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव बाक्सा पुलिसा हाथियार बोखांदों, नाथाय सोरनि मिथिनाय जायाखै होनना फोरमायदों खौरांगिरिफोरजों। फारसेथिं बिथांमोना बे हाबाखौ रबिबारनि हराव बोरिमाखा हालामनि फाग्लादिया दै सेराव मोननो हादों होनना फोरमायदों आरो बेफोरो जादों गंसे AK-47 राइफल आरो 107 राउन्डनि एमिनिशनफोर आरो बेनिफ्राय गंसे ग्लक पिस्टल आरो बावहाय बेजों लोगोसे 8 राउन्ड्सनि एमिनिशन मोनफानाय जादों होननानै बिथांमोना गावसोरनि फेसबुक पेजावबो फोसावदों। बेनिफ्राय मोनसे गोनां बाथ्राया जाबाय BTCनि साद' गोदान EMफोरा समायखिरा लाबाय दिनैजाय, जाय बिथांमोना जादोंमोन डक्टर नीलोद स्वर्गियारि, श्री दावबायसा बर', श्री धर्म नारायण दास, श्री रेवरेवा नारजिहारि, श्री सन्जित थान्ति आरो श्री राकेश ब्रह्म बिथांमोनहा। दा बे हाबाफारियावनो BTCनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै बुंदों दि थांनाय खुंथायाव जायफोरा जाख्ल'नायजों सोमोन्दो थाबोदों बिसोरो गनाय नङा। बेनिनो जायफोर दासिमबो सोदांजानाय थासारियाव दं बिथांमोना गगोन, नाथाय जायफोर जेबो मावालासे जाख्ल'बोदों बिसोरखौ रावखौबो रेहाय होनाय जानाय नङा होननानैबो बुङो। बेनिफ्राय दङ कामरुप जिल्ला UBPO आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरजों मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बुङो दि बे समाव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ दाफुंनाया जाफुंबायानो आरो बावैसो उनावनो मोनसे इन्टारिम खुंथाय गायसनसिगोन। फारसेथिं बिटिआर कर्टखौ गाज्रि आरो गोसोम सान हिसाबै फालिग्रा दैदेनगिरिफोरसिम थांखिनानै बुङो दि जे बिथांमोनहा UBPOआ बिथांमोनखौ सोंखारियो आरो बुङो दि बिटिआर कर्टआ बर' हारि फोजोबनायनि नङा, बियो बर' हारि दानायनिसो आरो दासिम जा मावफुंबाय बेखौ नोजोर होबानो नुयो आरो बेखौ मावफुंजोबनो सम होनांगोन। बेखौ मोजां दैदेनगिरिफोरानो गाज्रि बुङोब्ला मा बाथ्रा बुंबावनो हानो। दा बे बाथ्राखौ कुइसन खालामहरदों। दा बेखिनि गासैखौबो नोंथांमोना डिसक्रिप्सनाव खेबसे चेक खालामनो हागोन। गोजोन्थों।